Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ 59 एप्स बेन खालामनायनि सायावहाय आं फंनैसो बुंगोन। स' नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। गिबियावनो जोङो निउसफोराव गासैयावबो नुजोब्बाय फेसबुक वाट्सएप इन्स्टा गासैयावबो नुखायो टुइटार गासैयावबो नुजोबखादों जोङो आरो निउसावथ' नुखादोंआनो इन्डिया गभर्नमेन्टआ मा होनो 59 एप्स जिहेतु चाइनिसनिफ्राय बै एप्सफोरा बिलं खालामोमोन बैफोर एप्सखौ बेन खालामदों। फार्स्टआव खोनानाय लोगो लोगो आं सानदोंमोन माने नंगौना नङा इदि होननानै आरोना मानो होनना बुंबा आं फेसबुकावसो नुदोंमोन नालाय ओमफ्राय फेसबुकफोरावथ' ओरैनो फेक निउस बिराद ओंखारो बेखायनो आं सानदोंमोन सिगाङावबो ओंखारखादोंमोन ना बिदि बेखायनो आं सानदोंमोन माने फेक खोमा इदि होननानै आरोना खिन्थु उनावहाय आङो निउसखौ नुखांनानै आं उनावहाय सार्च खालामना नायबाय नंमारगौ खोथाया बाट आं मबाइल आंनियावहाय थगायनाथ' लाब गैया आंनियावहाय जेन्डार दङ बे 59 एप्सनि गेजेरावहाय जेन्डारा दंमोन ओमफ्राय क्लाब फेक्टरि ओमफ्राय सिन दंमोन बेफोर एप्सआ दंमोन आरो बे मोनथामा आंनाव दंमोन ओमफ्राय आं उनावहाय चेक खालामना नायबाय एक्चुअलि मानो थाखाय आं दिनै सावरायखो बे खोथाखौ आंहा पार्सेल अर्डार खालामनाय दंमोन क्लाब फेक्टरि आरो सिननिफ्राय ओमफ्राय बे क्लाब फेक्टरि आरो सिनावहा जुदि नोंथांमोना जुदि अर्डार खालामखांबायबा मिथिगोन 1 मान्थआ लाखायो आरोना बेनिफ्राय जुदि पार्सेला फैनो ओमफ्राय दा आं रिसेन्टलिसो खालामदोंमोन सानब्रै सानबासो जाबाय खोमा ओमफ्राय दा मा जागोन आंथ' मिथिला आं अलरेडि पेबो खालामखादोंमोन पेमेन्ट होखानायमोन मानो होनोबा दाथ' नै बे COVID-19नि बेफोरबायदि जानायखाय जेनेबा बिसोर केश अन डेलिभारिखौ माबा खालामाखैमोन अलरेडि पेमेन्ट खालामखानांगौ आरो ना माबा मोनसे अर्डार खालामनो मोनबा ओमफ्राय आं क्लाब फेक्टरि आरो सिनावबो अर्डार खालामनाय दंमोन ओमफ्राय दा मा जागोन मिथिला बाट स्टिल आं हेपि मानो होनना बुङोब्ला नै दा साननैसो जोङो 1 मान्थसोआनो जाबाय ओरैबायदि निउस खोनागासिनो लादाखाव एटेक खालामदों चाइनिसफोरा माफोरा बिराद माने जोंनि माखासे डिफेन्सआव मावनाय बा जोंनि हादरनि थाखाय बिराद मोनसे गिख्रंथाव सिटुएसन बेखिनि सिटुएसना जिहेतु चाइनाफोरा एटेक खालामगासिनो स' बेयावहाय बेन खालामनाया मोजाङानो जादों मानो होनना बुङोबा जोंनि इन्डियायावहाय ओरैबायदि लार्जेस्ट पपुलेसन जेनेबा ओरैबायदि पपुलेसन दङ आरो बिनि सायावहाय टिकटक नोंथांमोना प्ले स्ट'राव सिगाङावनो खोनाखाबाय नुखाबाय बे मोनसे भिडिअ बिराद ट्रेन्डिं जादोंमोन ना टिकटक भार्सेस इउटुब इदि होननाय ओमफ्राय बेयावबो बिराद इउटुबार्सफोरा बुंदोंमोन टिकटक बेन खालामनांगौ मा खालामनांगौ आरो दाथ' नै टिकटकजों लोगोसे लाइकि बै 59 एप्सआव लाइकियाबो दंफायो आरोना लोगोसे लाइकियाबो अब्लाबो जाय माने आंनि थाखायथ' जेनेबा आं सोरबा टिकटक इउज खालामग्रा बा लाइकि इउज खालामग्राखौ आं एज ए इउटुबार हिसाबै आं जेबो नायनोबो बाया आरो मा होनो आं सिगाङाव सानसेबो बुंफेराखै जे टिकटक बेन जानांगौ लाइकि बेन जानांगौ बिदि होननानै मा होनो गावबागाव मोनसे गावबागाव इन्ट्रेस्ट आरोना जाय बिथांमोना इउटुब नायनो मोजां मोनो नायखागोन इउटुब खालामनो बा भ्लग भिडिअ बा माबा मोनसे बिदिनो इउटुबाव खामानि मावनो मोजां मोनग्राफोरा खालामखागोन आरो जायफोरा लाइकि टिकटक बेफोरबायदियावबोथ' फेमास जानो हादों बेफोरबायदि खालामग्रायाबो खालामखागोन जेराव इन्ट्रेस्ट बेयावहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया बाट स्टिल जोंनि इन्डिया गभर्नमेन्टआ जिथु बेन खालामनानै बिराद मोजां खालामदों मानो होनना बुंबा आं दहायनो बुंखांखाबाय जोंनि इन्डियायाव ओरैबायदि पपुलेसन दङ बिनि सायावहाय बेफोरबायदि चाइनिस एपखौ इउज खालामनानै जोंनि हादरनिफ्राय बिराद फैसा लांनो हायो बिसोरो बिराद फैसा खामायगासिनो जिहेतु बेखायनो बे इन्डिया गभर्नमेन्टआ बे मोनसे माबाखौ लाबाय आरोना बे डिसिजनखौ लाबाय जे बेन खालामनांगौ खालामबाय आं बिराद हेपि बेनि थाखाय आरो जिहेतु दा बेबायदि सिटुएसन जागासिनो जुद्ध नांनो आंनि थाखायथ' जुद्ध नांबा बिसोरहाबो लस जोंहाबो लस दा सिङावबा मा खोथा जालायदों जोंथ' जेबो मिथिया अब्लाबो जेनेब्ला जा जायो मोजांखौनो जाथों होननानै हास्थायदों आरो जिहेतु डिफेन्सआव मावग्राफोरनि फेमिलिफोर बा बिसोरनि न'खरनिफोरा बेसेबां दुखु जागोन ना बेफोरबायदि जुद्ध नाङोबा जुदि बायचान्स थैयो मायो बिराद माने आरो जुद्ध नांबाथ' बिराद मानसि थैगोन बिराद जोंहाबो बिराद माने जोंनि हादरा बिराद लकसानबो जागोन आरोना बिदि ओमफ्राय आरो दाथ' टिकटक लाइकि बे बेन जानायाथ' जाबायानोसै आरो जाय बिथांमोना बे लकडाउनाव टाइम पास खालामदोंमोन टिकटक लाइकिखौ साननैसो बरिं मोनगोन
आरो साननैसो दुखुबो मोनगोन अब्लाबो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जे दुखु मोननांगौ जेबो खोथा गैया मानोना होनबा जिखौ गभर्नमेन्टआ खालामदों जोंनि मोजांनि थाखायसो खालामदो मानोना होनबा चाइनाफोरा बोरै खालामदो आरोना जोंनि हादरखौ जेनेबा बोरै गाग्लोबफैदों बेखायनो स' हेपि नायनोसै आंनि पार्सेला फैयो फैया बाट स्टिल आं हेपि आरो नोंथांमोनाबो दुखु जानाङा हेपियैनो थाबानो जाबाय आरो मोनसे खोथाखौ बुंबावनो सानो आङो दा कर'ना भाइरासनि जितु आं दहाय निउस मोनसे नुबावदों सासे डक्टर मा नाम मोनथाय आं नामखौ बावगारबाय सासे डक्टरा माने बुंदों जे बे कर'ना भाइरास जुदि इमान बियो गिख्रंथावमोनबा दासिमहालागै लाख लाख मानसि थैगौमोन आरो बे बेमारा जुदि बिदि सन्देरग्रा माग्रा जुदि दंमोनबा अब्ला जों जितु मा होनो जों जितु सिम्पोल मानसि जों जेनेबा ना जोङो ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनांगौ होननानै बुंदों स' जों मानिगासिनो किन्तु बिथाङा बुंदों आरोना माखासे जोंनि जितु मिनिस्टारफोर जायफोरा माने माखासे समाव मास्कबो गानाखै अब्ला बिसोरनो जुदि मानियाखैबा जों साधारन मानसिया माबोरै मानिगोन बेखौबो नुदोंमोन आङो निउसावहाय आरो नंगौबो साननो गोनांबो बे खोथाया ओमफ्राय बिथाङा बुंदों मा बे कर'ना भाइरासआ बेबायदि भाइरास जेबो गैया आंनि मथे होननानै बुंदों आरोना मानोना होनबा बेबो गाव बुंनो होननानै बुङाखै माने गाव मानो थाखाय बुंदों गावहाबो जितु बाहेरनि डक्टरफोराबो लायनो बिदि बुंदोंनो आरोना बे कर'ना भाइरासआ मोनसे पलिटिकेल माबासो उमुकसो होननानै आंबो एसेबां क्लियार नङा बाट आंबो मा होनो आंनि अन जितु अपिनियन आं बेजों आंबो सानदों आरोना जेनेबा नंमारगौसो नामा बिदिबो सानलायलांदों आरो दा नंगौना नङा आंबो बारा मोजाङै मिथिला बिथाङा सासे एसेबां गुनि गियानि डक्टर जानाय हिसाबै बुंबावदोंसो जेनेबा बिदि कर'ना भाइरासआ बिदि पलिटिक्ससो सोलिगासिनो नामा होननाबो बुंदों दा बेखौथ' मोजाङै बुंनो हाथ'ला आरो बिथाङा बुंदों जितु फरेन कान्ट्रिनि माखासे डक्टरफोराबो बुंदों होननानै दा नायनोसै मा जायो दाथ' नै 2020 इयारा हाफ अफ द इयार थांखाबायानो माने सयमाथ' थांखाबायानो आरो 6 माल'सै आइ होप बेखिनि 6 मासआ माने मोजाङैनो मोजां थाङो इमानजोन मानसि थैगासिनो मानो थैगासिनो मा मागासिनो जोंथ' जेबो मिथिला बाट स्टिल प्रे खालामो जे गासिबो मोजाङैनो थाथों गासैनिबो जिउआव माने मोजाङैनो थांथों होननानै सानदों आरोना मा जायो नायनोसै So, thank you so much guys आंनि दसे बुंनाय खोथाखौ खोनासंनायनि थाखाय love you bye bye